दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै जोङो बोसोरफ्रोमबो बर'नि माहारियारि फोरबो रंजालि बैसागो बेखौ जोङो 26थि फालिथाय हिसाबै जों फालिदों नैबे खाग्राबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव। मानोना बे समाव बयबो मिन्थिगौ जे आथिखाल बुहुमनाङैनो जे कर'ना भाइरास COVID-19 नि थाखाय गोबां जेंनाजों जोङो मोगा-मोगि जानो गोनां जादों आरो बे बिजानुजों गाग्लोबनाय जानानै गोबां सुबुङा दिनैसिम जिउ खहा जाबाय आरो गोबां सुबुङा दिनै बे बिजानुजों दिनै गोब्राब थासारिजों मोगा-मोगि बा जुजिनो गोनां जादों। नाथाय बे समावबो जोङो खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे निमाहा बिनायजों लोगोसे जों बेखौनो आर'ज गाबनायजों जोङो दिनै बुंनो नागिरो जे बेसेबांबा बे गिलु बालु थासारिनि गेजेरजोंब्लाबो दिनै सरकार बा बुहुमनि गिदिर गिदिर डक्टरफोरा माखासे जोंखौ बे कर'ना भाइरास COVID-19 नि गाग्लोबनायनिफ्राय बारग'नो थाखाय जोंनो गोबां इन्सट्राक्सन हरदों। नाथाय बे समाव जोङो बेखौनो बुंनो नागिरो दिनै जोङो बे गिलु बालु थासारिनि गेजेरजोंब्लाबो मोनसे रिस्क लानानै जे गोबां सरकार आरो डाक्टरफोरा जे मोनसे इन्सट्राक्सन जोंनो हरबाय बेखौ जोङो दिनै फल' खालामनानै जोङो बे खुंथायखौ जों जातीयताबाद मोनसे सेन्टिमेन्टखौ लानानै जोङो बे रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो खुंनो थाखाय जोङो दिनै आवगायनो गोनां जादों। आरो बे समाव जोङो बुंनांगोन जोङो दिनै बे समाव जों गोबां हाबाफारि लानानै जोङो बे रंजालि बैसागु फोरबोखौ जों खुंनो थाखाय थियारि जादोंमोन। नाथाय COVID-19 कर'ना भाइरासनि थाखाय जोङो गासैबो हाबाफारिफोरखौ मिनिमाइज खालामनानै जोङो जायखिनिखौ मावथारनांगौ दङ बेखौल' जोङो सन्मान होनानै जोङो दिनैनि बे 26थि रंजालि बैसागु फोरबोखौ जों खुंनाय जादों। ओंखायनो बे समाव आङो गोबां बाथ्रा बुंनो नागिराखै। बयबो मिन्थिगौ मोनसे हारिया थांनानै थानांगौब्ला बे हारिनि हारिमुवा थांनानै थानांगोन आरो बेखौनो नोजोर बोनानै आरो बे ओनसोलाव मोनसे गोजोन खौसेथि बेखौ हास्थायनानै आरो फैबाय थानाय समाव मोनसे जौगानाय फैथों आरो बयनिबो बेक्ति जिबननिफ्राय लानानै समाज हारि फोसाबनाय बायदिसिना बिथिङाव जे मोनसे सोरां लामाया फैथों बेखौनो जों नोजोर बोनानै जोङो अनलायनाय आरो खौसेथिखौ लाबोथों फैथों बेखौनो जोङो नोजोर बोनानै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मोनसे मख'नो गोनां जों हाबाफारिखौ लानाय जादों। मानोना बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गिदिरखौ मान बावनाय आरो उन्दैफोरनो जोङो बोर होनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। मानोना दिनै जोंनि गेजेराव गोबां बिशृंखल थासारि जोंनियाव फैनो नागिरदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों निश्चय मोनसे सोलायनाय फैगोन जोंहा मोनसे बिसास दङ। मानोना दिनैनि थारिखआव गिदिरा उन्दैखौ अननो आखु फाखु जानाय आरो उन्दैया गिदिरखौ मोनसे सन्मान होनो बानाय बे थासारिया जोंनि गेजेराव बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। बे थासारिया जुदि जोंनि गेजेराव जुदि जाबाय थायोब्ला जोंनि समाजाव जोंनि हारियाव मोनसे समाव गोबां अलखद जानो हागौ। ओंखायनो जोंनि बे माबाखौ लाखिनो थाखाय परम्पराखौ लाखिनो थाखाय गिदिरखौ सन्मान होनाय आरो गिदिरा उन्दैखौ बोर होनाय बेखौ लाखिथारनो थाखाय जोंनि जेनेरेसनखौ फोरोंलांनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बिनि अनगायैबो जोङो गोबां हाबाफारिखौ लानो सानदोंमोनब्लाबो जोङो बेखिनियावखौनो जोङो हाबाफारि हिसाबै लानानै दिनै 26थि बोसोरसाला जथुम्माखौ खुंफुंनाय जादों। आरो जोबनायाव खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बयनिबो बुहुमनि सुबुं माहारिया जाहाथे गोजोन खौसेथिनि गेजेरजों दावगानाय फैथों सोलायनाय फैथों बयनिबो जिउआव आरो जि गिख्रंथाव बुहुमनाङै जि कर'ना भाइरास COVID-19 गाग्लोबनाय बेनिफ्राय जाहाथे बयबो बासायनानै बा गोजानाव थानो हायो बेखौनो आफा इसोरनि सेराव आर'ज खालामबाय। ओंखायनो बे समाव आं गोलाव बाथ्रा बुङाखैसै बेखिनिखौ बुंनानै आङो फोजोबबाय। गोजोन्थों।